रायजो राजायानो दिनै सोरबा लिडारखौ नागिरनानै गावनि सेन्डेल फिटा जजासे नागिरहैनो गोनां जायोबा बोरै जानो बेलाय बे जानो मोना बेखौ मालाबाबो मावनो नाङा रायजोफोर जे बिटिआरआव मा दङ गैया बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा बुंग्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै साख्रि हो बेफार फालांगि खालामना जानो फैसा हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि माखासे बर'नि रायजो राजाफ्रा बा मेलेमजिबिफ्रा दिनै प्रमद बर' सारखौ दिनै मा बाथ्राजों सोंखारदों मा रावजों बुंनो गोनां जाखो दिनै प्रमद बर' सारखौ दिनै जोंनि बर' आइजोफ्रा बा माखासे लाइमोन बर' सिख्लाफ्रा दिनै मा बाथ्रा बुंनो गोनां जाखो बिचार एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारी सारा जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन फारसेथिं रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर दं जोबथेसालियाव जोबजानानै जे बिथांमोना बिचार एकर्डनि गेजेरजों दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन होननानै माखासे जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा बा बर' आइजोफ्रा दिनै बे बाथ्राखौ बुंदों थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना जोबनायाव बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आङो फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप आङो भिडिअखौ होलांगोन स' नोंथांमोना फुल जोबजासे नायलांबानो जाबाय दिनै जोंनि माखासे बर' आइजोफ्रा बे बाथ्राखौ बुंदों फारसेथिं प्रमद बर' साराबो जोंनि गोरिब न'खराव संसार जानाय गासैबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा मावना होनांगौमोन फारसेथिं लोगोसे बिथाङा आंनि बुंनाय माखासे गोख्रों बाथ्रा बा रोखा बेरफ्रु सारनाय बाथ्राखौ नोंथांमोना प्रमद बर' सारनि बिबुंथिखौबो बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जोंनि माखासे बर' आइजोफोरनि बुंनाय बाथ्रा जे प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्राखौ फिन खेब रोखा खेंफोरथि होफैनाय बाथ्राखौनो आङो स्क्रिनाव होगोन स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नुलांनो मोनगोन दिनै जोंनि बर' लाइमोन सिख्ला बा बर' आइजोआ दिनै बे बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जाखो बिटिआर एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारी सारा निस्सय गथारनांगौमोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे बे आइजोनि बुंनाय बाथ्राखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायनानै लाग्रो आरो बिनि उनावनो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुलांनो हागोन स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना नायदो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जोंनि बर' हारिनि थाखायनो बिसोरो नांनानै दिनै जेलाव थाफैनांदों हारसिं माबा मोनसे दाय मावनानैबो जेलाव थाफैनाङाखै बिथांमोना एसेबां माने नाजाबोबाय जुजिबोबाय खस्थ' खालामबोबाय बिदि खालामखांनायनि उनावबो एकर्डा जाबाय एकर्डा जाखांनायनि उनावबो माबोरै बिथांमोना जेलाव थानांखो बिदिबा एकर्ड खालामनायनि जेबो जुक्तियानो थायासै होननानै आंबो सानो ओंखायनो थाबैनो बिथांमोनखौ दिहुनथों आरो जोङो बिथांमोननि न'खरनि जायखिनि खबर लानो फैदो बिथांमोनजोंबो रायज्लायदो बिसोरनि बिमामोन फैदो बिब' फैदो सोरनिबा बिदा फैदो माने ओरैबायदि दुखु नांदों आरोना माने खायसेनि न'खराव बिथांमोनाथ' दङ जेलावनो खिन्थु बिसोरनि फेमिलिफोरा सोरबा बिसोरनि हिनजावफोरा गारनानै खारदो गथ' गथाय दं दा बिसोरो लेखा फरायनायनि टाइम बिसोरखौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय बा बिसोरनो नांगौ बायदि होनो थाखाय बिसोरनि माने बिबौफोरा बहुत खस्थ' जानांगौ क'क्राझारनि सिनायथिया बोरै जाखो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सोर बानाया बिनि गभर्नमेन्ट कलेज मेडिकेल कलेजखौ सोर गायसनखो हाग्रामा मुलिनिखौनो गायसनदों पुलिसनि रेल साइटिं साजों अभार ब्रिजआ सोरनि समाव जाया अदालगुरिनि इन्जिनियार कलेजखौ सोर बानायखो हाग्रामा मुलिनिखौनो बानायदों माखौ देखायबावनांगौ बिसोरनो अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय दिनै मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारजों लोगोसे माखासे बिपिएफनि माखासे रायजोफोरनि बाथ्रा बुंनाय आरो लोगोसे
जोंनि बर' आइजो बा बर' लाइमोन सिख्लानि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना नुनो मोनबाय आरो खोनानो मोनबाय। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिनो मोनखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जाहाथे फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिखौ बिटिसिनि सिट खालामहरो जाहाथे बै सिटआ रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायो। फारसेथिं लोगोसे एनडिबिफोरनि केसखौ उइद्र' खालामनो हायो।